हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसेबाव बरायनानै लानो फिननाय जाबाय। दिनै आं दंफैफिनबावो आरोबाव सुशबरी चिरां डिस्ट्रिक्टनि सुशबरी जायगा होनो सुशबरी जायगायाव जिहेतु दैबानाजों बिथांमोना खुरखादोंमोन। आंनि उनावहाय नुदों जानांगौ बै बे गेजेराव जिहेतु दंफां नुदोंमोन ना बियो दाखालि 10 दिनसोनि सिगां बावहाय फैनानै आं भिडिअबो खालामदोंमोन। आदिबासी गथ'फोर बैयावहाय न' दङमोन गंसे, बे न'खौ लानानै खेबदोंमोन आङो। खिन्थु दिनैसिमबो बे न'आ दिनैनि दिनाव गैया जानानै थाबाय। मैया सानथाम सानब्रैसो अखा हानायनि जाहोनाव दिनै बेखिनिया खुरखाजोबनो हमदों। अखा हादों होननानै बा खुरखानानै थांबाय होननानै बा माबा मोनसेनि थाखाय थांदों होननानै बुङोबा बेबो गोरोन्थि जागोन। खारन जोंहा मोनसे सरखार दं, आसाम सरखार बा बिटिसि सरखार, बिथांमोना बिथांमोननि सायाव दिनैसिमबो जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। नै आंनि मेगन सिगाङावनो नुदों, नै मोनसे थांबावबाय गादों नै दंफां मुरा दासो गादों बियो। नोंथांमोननो खोन्थानो सानदों, दैया दासो एसे देरबोगासिनो दङ, देरबोबायबो थादों। आरोबाव खुरनायाथ' नोंथांमोना नुगासिनो दङ। दिनैनि दिनाव प्रमद सरखार बा गबिन्द बिथांमोना बर' रायजो राजानि खोथाखौ लानानै बुंबाय थायोमोन, नाथाय बियो दिनैनि दिनाव न' गंसेबो गैला। बावहाय न' गंसे दंबावोमोन बे खन्द'आवहाय, बिबो थांबाय, लानानै थांजोब्बाय। आदिबासिनिमोन बियो सरखार थानाय समावनो, बै बे बिपिएफ सरखार थानाय समावनो मोननायमोन, नाथाय दिनैनि दिनाव जेबो गैया। नाथाय दिनै बेफोरो मा जानो हमदों, दुब्लि गायग्रा आबाद मावग्रा दुब्लिमोन बेफोरो, नाथाय बियो बै समाव फिसा दंग'मोन। बे फिसा दंग'आनो दिनै माबायदि गिलु बालु गिथाव बाथाव महर लानो हमदों। दिनै बेफोरखौ नायनो सम गैला जानो हमदों जोंनि बे खुंथायाव थानाय। नाथाय बिथांमोना बेफोरखौ नायनो नङाब्ला सोरनि सरखार बिसोरो? बिथांमोना जायफोरा खुरखा जादों, हा गाजादों, दिनै दैबाना बे दैयाखौ नायोब्ला ओरैबायदि गिथावथाव। नोंथांमोना नायफै, जाखिनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना फैनानै नायफै मा अबस्था जादों। दिनै नोंथांमोना दिनैहाय माबा मोनसे जादों बा गावजों गाव गाज्रि सोंखारिलायबाय थानाया बे जानाय नङा। नाथाय नोंथांमोननावहाय माखौ नुनो मोनदों दिनैनि दिनाव? गाज्रि गावजों गाव खुद्रिलायनाय गागासिनो दं। नै बिजों बे गालायबाय, ओरैबायदि नै दैया दाहार जादों, ओरै सौदों आरो ओरै फैदों आरो फैदों ओरैबायदि गागासिनो दङ। मेगन सिगाङावनो नोंथांमोना नुगासिनोबो दङ। हयथ'बा आरो बहाबा बिदिनो नै बिबो माबा लाखाबाय, बिबो गाखासिगोन। आरोबाव दंफां फांसे दङ, बेबो थांसिगोन। नोंथांमोना दैबाना खुरखानाय जायगाखौ नुनानै हयथ'बा सोरबाया गिदोंबो जानो हागौ, जायहा दै खाथियाव गैया बिथांमोना गियाखैबो जानो हागौ। आरो बर'नि दैदेनगिरिफोर बिथांमोना नायना लानायाबो मोजां। आरो नोंथांमोना बे दैखौ गियाखै जानांगौ, बा बिनि दैनि बोलोखौ नोंथांमोना मोनथियाखैबो जानो हागौ। फैनानै नायफै खनसे सुशबरी ओनसोला माबायदि जानानै दङ। दिनैहाय बावहाय बिथांमोना जानाय बा लोंनाय गासैबो बिनि बिथिङावबो दुखु खस्थ' लानानै दङ। सरखारनिफ्राय हा खलबसे गैया, दैया जेरैबायदि कारेन्ट जानो हमदों, बेफोरबायदिनि खेथ्रआव नोंथांमोना खनसे नायफै। जों बुंबाय थानांगौथ' आरो माथो दरखार दंबावो, जों जाखिनि खोन्थानांगौ हानायमानि खोन्थालांबाय थादों। थ' लोगोफोर, खोथाखौ बारा गोलाव बुंबाय थायालाफानो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। गोजोन्थों।